हेल' लोगोफोर गुड मर्निं नै बेंगलाव फैदों लोगोफोर जोङो बेंगलाव दंफैयो नै फिसालाया उन्दुलायबायसो ओमफ्राय जों माहाय थाङो दा दिन्थिलांनोसै लोगोफोर नायलांदो साहा बागान मोनबाय नै लोगोफोर आसामावल' गैया दे बेंगलावबो दङ नै मा जायगाथाय बियो निमथि मोनबाय नै लोगोफोर निमथियावहाय ओंखारनो नागिरदों फै बाबा फैदो आइया फिसाया उन्दुबाय फैदो उन्दुनानै माबायदि जाबाय फैदो बाबा दसे आराम मोननायनि फै भेराइटिसनि मेगि मोनगोन आरो ना लोगोफोरनि बिदि दङ नै मेरला नाथुरनि दङ नै माने मोनजोबगोन बेयावहाय नै बेखौसो जायो नै सिबिंनि ओमफ्राय नै बेफोरबो दङ माने मा नांगौ मोनजोबगोन आरो ना बेयावहाय बुस्थुखौ लानोसै आं लोगोफोरनो नैबे हाइवेनि खाथियावनो फैबाय थानानै लोगोफोर दखानाथ' एकदम उदायखाया माने मैला सिलाय दंजोबखायोना एसे मोनदों बाय वान गेट वान फ्रि दामाबो बांद्राय नङा बेसे सानफ्लावार सिड बेखौ लाबाय लोगोफोरनो जानोसै बाबु बरिं जायाखै दा उन्दुबायना नों जानो उन्दुबायना बाबुआ उन्दुबाय जिनो बांद्राय जानाङा चक्लेटखौ जों फैबाथाय बेंगलाव फैबाथाय खालि बिदिल' जायो दिनानो मा जायो थायो अखा हाहां दोमैहां बिदि जायो मालाबाबो सान्दुं दुङा जों खनसे फैबाबो बिदिनो मेल्ला बार फैबाय मेल्ला बारावबो बिदिनो मा जायो ओमफ्राय दिनैथ' बिदिनो नै खोम नै जोंना लामाया दाने बेजोंनो फैदों बेजोंनो दावखोफिननांगौ दहायनि लामाया गाहाय एबारनि लामाया गोजौ नै बै लामाजों फैदोंमोन ओरैनो दाना ओरै गोजौजों गाखोलायबाय जोङो दाना गोजौ थांबाय थानोसै नै लामाया जौखोलांबाय थानोसै एबार जेसेबां जौखोलांनोसै मिथिबाय बाबा बाबुआ ट्रेन लामा नायनो नागिरदों नै बेयावहाय बेनोसै नै टाउनाबो लोगोफोर जयगावन नागियो मिथिबाय होननांगौ बेखौ जि जाफैदों नै आदार हनै गेटआ बे सिङावनो थांगोन जों दा बेयाव थांनोनो कार्ड नांजोबगौ ओमफ्राय बाबुनि बार्थ सार्टिफिकेट नांगौ नालाय मोनबोआखै बेखौनो बानायगासिनो दं नै लोगोफोर जोङो थांबाय नै ओरै इन्डिया ओमफ्राय नैबे गेट बारबानो भुटान नुबायना चलो वालाबो नै नायदो
बेखौ बारबानो भुटान आगदाजों होलांनांगौ नैबो हाबबाय जोङो ओरै होनांगौ खारा बिसोर नेयाखैना ए बे फैसा होनांगौमोन ओरैनोबा नामा लासै बे मोजाङै लासै आं खालामदोंना बिसोरखौबो खालामबोबाय आं नुवाखै दहायनि गेट नुनाया लोगोफोर नै बेनि सिंजों हाबफैबाय दहाय बायरायाव गेट नुनाया नैबे वालानोमोन नैबे आगदाने नैबे ओमफ्राय जोङो दा ओरै हाबबाय ओरैलाय मा सिङाव मा दं लेखा जला खोन्था लोगोफोर आङो फ्रेस जानानै लाबाय एसे फ्रेस जानानै लाबाय लोगोफोर एसे ओमफ्राय नैबेयावहाय आखाइ फोराननोबा थिग बानायदों ज' लाखादों दा गगोनथल' थाबायगासिनो लोगोफोर एटिएमबो दङ बेयावनो दा एटिएम दङ एटिएम माबा नैबे सिङाव बेयाव माथो खालामनांगौ बेनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर नैबेनो बेयावहाय माबा लानांगौ आरोना टिकेट लानांगौ ओमफ्राय नैबेनिफ्रायनो ओंखारदों जोङो नैबे भुटान में हम अभी भुटान जों भुटानाव दे बाबा नैबेनोमोन हनै बैनोमोन जों फैनाया माने भुटानाव हाबबाय आरोना एकदमबारे भुटानाव हाबबाय जोङो दा नैबेजों थांनोसै भुटाननि पुलिसफोरा नुबाय माबायदि ओइ
थांनांगौनि आरो जाबाय दा माला बाजार खालामनांगौ माला औ हाजो गोजौआव न'आव फैबायना जोङो बे हाजो नुहुरनाया बे माथो माबोरै गोजान औ आंनाव बिदि दा हमथ' ओंखाम जानो जिरायगासिनो लोगोफोर ओंखाम बेयाव जानोसै जोङो जोंनि नामा मामोनथाय बावबावबायसो गोलैगोन आसथे ओरै फै नों बेखौ ओंखाम जाग्रोसै bamboo shoot with mushroom imadachi chicken noodles बै मोनसे जाजोब्बाय बेखौनो नैबे नैबे गोथाव माबा गोथाव ना जादों होनबा आंनाव जाय माहाय लायखो नों बे गयखौ बायरायाव बिदि पेकेट फानो गया नै